थानाय गुबुन सिख जनगोष्ठीनि एसटि होनो नागिरनाय बेखौ आसाम सरकारा थाबैनो बन्द खालामनांगौ मानोना जों बेखौ मालाबाबो गनायना लानो हाया जोंनि मोनथायखौ मालाबाबो जों खोमाना लानो हाया बे एनअसि हरनायखौ हाग्रामा बिथां आरो हेमन्त बिश्व शर्माखौ उइद्र खालामनो थाखाय जों थाबैनो खावलायो नङाब्ला जों गुबुन एक्सन लागोन दायो बेखौ थाबैनो बन्द खालामनांगोन जोंनि मोनथायखौ जों मालाबाबो खोमाना लानो हाया बेखिनिखौनो बुङो जों दायो अरां कलेजनि केबिआर आरो केबिआरनि कलेज स्टुडेन्ट आरो एलकेडिनि आरो माखासे प्राइभेट कलेज जमा जादों